जोंनि नैबे दानि उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि जाय बिजाथिखौ जोङो दिनैहाय बिथांखौ गावनि नमिनेशन पेपारखौ गथाय होबाय बे बिथाङा सासे बिराद पपुलार लिडार बे ओनसोलनि टाउन कमिटिनिबो बिथाङा चेयारमेनमोन आरो गासैबो दल संगठनफोरजों बिथाङा मोजां सोमोन्दो दं गासैबो जाति माहारि राव धोरोमनि मानसिफोरजोंबो बिथाङा मोजां सोमोन्दो दङ आरो लोगोसे बिपिएफ दोलोनि फारसे रायजो राजाफ्रा गोख्रोङै मोनसे बोजबनाय आरो अनसायनाया फैफिनदों थांनाय 10 मासनि सिगां जे जालांनाय बिटिसि बिसायख'थि बेवहाय रायजो राजाफ्रा इउपिपिएल दलनि माखासे गोदै गोथाव बिथांमोननि स्ल'गान होनायखौ जबान होनायखौ बिसास खालामदोंमोन आरो बे खेबाव खनसे बिटिसिआव सोलायनाय सरकार लाबोनो होननानै बिथांमोनहा बे सोलायनायनि स्ल'गानजोंनो इउपिपिएल दलनि बिजाथिफोरखौ देरहाहोनानै बिटिसिआव सरकार लाबोदोंमोन किन्तु 10 मास सरकार सालायनायनि उनाव दा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुबाय जे बिथांमोनहा खुगायाव जेरैबायदि माखासे जबान होदों खोथा होदों बेबायदि दिनैहाय 1%बो खामानि मावनो हायाखै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय फारसे बिथांमोनहा नोजोर होआखै गाव गावनि पार्सेन्टेजनि थाखा बुथुमनाय बेवहायल' बिथांमोनहा बांसिन गोसो होदों दिनै बिटिसिनि अफिसखौ बिथांमोनहा खाथेनानै दोनदों रायजो राजाफ्रा अफिसाव बिटिसिआव हाबनो हाया बेवहाय खालि थिखादारफोरखौल' सोयो साधारन जोंनि गामि ओनसोलनिफ्राय थांनाय रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा बिटिसिनि सेक्रेटारियेटआव खामानि मावनो थाखाय रावखौबो हाबहोआ बावहाय होबथानानै दोनदों पुलिस लागायनानै खाथेनानै दोनदों आरो जायफोरखौ हाबहैयो खालि थिखादारखौल' हाबहैयो दिनैहाय बे बिटिसिनि सेक्रेटारियेटआ रायजो राजाफोरनि अफिस जनता भवन गुवाहाटीयावनो हाजार हाजार रायजो राजाफ्रा थांनानै खामानि मावबाय थानो हायो रायजोफोरनि गोबांथार खामानि मावनांगौ दङ रायजोफोरनि अफिसाव रायजोफ्रा जुदि क'क्राझाराव बिटिसि अफिसाव हाबनो मोनाबा बे अफिसाव रायजो राजाफ्रा दिनैहाय थानानै जायफ्रा गभर्नमेन्ट सालायदों बिसोरखौ नेवसिनाय रागा जोंनाय खुद्रिनाया स्वाभाबिक आरो थिखादारफोरखौल' सोनानै बे सिङाव मानि अंक खालामलायबाय थादों मा खालामलायखो मा आखि आगदा बिथांमोनहा मा खालामलायबाय थादों बेखौ रायजोफ्रा दिनै सन्देह जादों जे बे सरकारा सोरनि सरकार बे सरकारा थिकादारफोरनिल' सरकार ना रायजोफोरनिबो सरकार बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनैहाय साननो गोनां जादों जे गमामायै बे सरकारा रायजोफोरनि सरकार नङा आइ आफा जनसाधारननि सरकार नङा माखासे थाखावला बे रोखोम बिजनेसमेन मिडिलमेनफोरनिसो सरकार आरो बेबायदि सरकारखौ जोंनो नाङा रायजो राजाफ्रा रायजोफोरनि सरकार रायजोनि थाखाय सिन्था खालामग्रा बेबायदि हानजा अर्थात बिपिएफ हानजाखौसो दिनैहाय सरकाराव लाबोफिननो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों इउपिपिएल दलखौ नागारनानै बिथांमोनखौ फेजेननो थाखाय बयबो साखाफारा जादों सार बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन जे बिपिएफआ बिजेपिजों मित्रजोटाव थांबाय दा बिजेपिनि हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन जे बिपिएफआ बिजेपिजों मित्रजोटाव थांबाय दा बिजेपिनिफ्राय गोबां क्लियारिफिकेसन खालामनायखौ मोन्दों जे बिपिएफआ बिजेपिजों जेबो एलायन्स गैया दा नोंथाङा बिनि सायाव बेसेबां रोखायै फोरमायथि होनो बिथांमोननि दिनैहाय बे बिजेपि हान्जानि दैदेनगिरिफोर बा माखासे जायफोर मन्त्रि हिसाबै दंफैयो बिथांमोनहा बे नैबे समसिमहालागै जेखिनि खोथाखौ बुंदों नोंथांमोनहा नायबाय था हयथ'बा कयेक दिननि गेजेराव बिथांमोननि रावा सोलायगोन नोंथांमोनहा बेखौ नोजोर होनानै ला जोङो आसामनि गिबि मन्त्रि मुख्य मन्त्रिजों जोंहा टाइट मोनसे सोमोन्दोआव दा फैबाय टाइट मोनसे आन्डारस्टेन्डिंआव जोंहा फैबाय आरो बिथांनि बिथोन मथे बिथांनि थिननाय लेखा खावलायनाय लेखानो जोङो बेवहाय बिसायख'थियाव खामानि मावनो थाखाय जोङो बेवहाय जोंनि बिजाथिखौ होबाय देरहानांगौनि थाखाय खामानि मावगोन आरो बिथाङा जोंखौ आर'ज गाबदों जोंखौ खावलायदों जे गावसोरनि बिजाथिया दिनै भबानिपुराव दङ थिग बिदिनो थावरा मरियावनियाव दङ बेफोर बै माने बियाबफ्रावबो गावसोरनि बिजाथिखौ देरहासार होनो थाखाय बिपिएफनिफ्राय समर्थन होनानै एखेबारे खुला खुलियै खामानि मावनांगौ होननानै बिथांमोनहा हाग्रामा महिलारिखौ खावलायदों आंबो दंमोन रायलायनायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि मुख्यमन्त्रि बिथाङा जोंनि पके जथेस्थ' सिम्पिथि दङ आरो बिथाङा जोंखौ लानानै खामानि मावनायनि बाथ्राखौ बुंदों बेखायनो बायह्रायाव दासान्दि जेखि सोर मा केसेट दामदों दामाखै बेखौ लानानै खर' सानांगौ गैया जोंहा जायनिफ्राय जे रोखोम आसास बा आन्डारस्टेन्डिंआव थानानै खामानि मावनांगौनि माखासे जबान दङ बे जबाना दा जोंजों दं बे आसिरबादा जोंजों दं बेखौ लानानै जोंहा दिनैहाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया जोंनि कर्मिफ्रा खुनु आख' फाख'आव साननो नाङा जे जोङो जेरैखि जाया बेवहाय देरहागोन आरो बयनिबो माने सहजोगजोंनो जों देरहागोन जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि बयनिबो अनसायनायजों देरहागोन दल संगठननि हेफाजाबजों खामानि मावनायजों जाथि जनगोष्ठीनि खामानि मावनायजों जोङो देरहागोन बिटिसिआव सोलायनायनि नाम लानानै दिनै लुटपाटनि राजत्व खालामनायखौ होबथानायनि नामाव थगायनानै सासननि गाद्दिखौ सेख'नायनि नामाव बिटिसिखौ दिनैहाय माने
हाग्रामा महिलारिया जेरैबायदि सोरजिदोंमोन जेरैबायदि सालायदोंमोन बे दिनैहाय थस नस जालांबाय बायफ्ले जिफ्ले जालांबाय बे जिनिसखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै UPPL जों रावबो गैला बेखौ नोंथांमोना नैबे इलेक्सनावनो नुनो मोनगोन